दिनैहाय जोङो जिथिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों नैबे सान्तिपुर हाथाइसालिनि गेवलां फोथाराव। दा बेवहाय जों फुंबिलिनि हाबाफारि हिसाबै जोङो मावफुंखांबायानो। फुंबिलिनि आर'ज जोङो बेखौ खनखांबाय, आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिरहोनाय बेखौ मावफुंबाय। मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जोङो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो आलारि बाथि फोजोंनाय जों बे हाबाफारिखौ मावफुंबाय। आरो जोंहा दायो मोनसे हाबाफारिखौ मावफुंनानै लानो हाबावबाय जे जोङो गिदिरफोरखौ मान होनाय आरो उन्दैफोरखौ अननाय होनाय बे हाबाफारियाबो जोंहा मावफुंजाखांबाय। बेजों लोगोसे जोंहा दा 11 रिंगायाव जोङो बैसागु मोसानाय बादायलायनाय बियो जोंना जागोन आरो बे हाबाफारियाव जोंहा बेखेवगिरि आलासि महरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि मानगोनां जनक गुजिर बिथाङा बाहागो लाफैगोन। जर'खा आलासि महरै जोंहा बिटिसिनि चिफनि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैगोन। जोंनि बिटिसिनि EM रन्जित बसुमतारी साराबो बाहागो लाफैगोन। बेबायदिनो जोंनि रुनिकाटा थानानि OC साराबो बेयाव बाहागो लाफैगोन आरो गोबां जोंनि ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोर जाय माने फोरोंगिरि सारमोन, जोंनि माने हेडमेन सारमोन आरो लकेलनि गुबुन गुबुन बिथिंनि दैदेनगिरि, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। लोगोसेयैनो बेवहाय जोङो ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादफोरनि दैदेनगिरिफोर जेरै आगसु, जेरै माने आसु, आसा, आख्रासु बेफोरबायदि जोंनि लोगो स्टुडेन्टस अर्गानाइजेसनफोर बिथांमोनखौबो जों हांख्रायहरदों, बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। आरो बेलासि 3:30 रिंगायाव जोंहा माने बादायलायनायखौ जोङो बान्था होदों, जिहेथु बान्था राननाय हाबाफारि जोंहा दंहैयो आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि हाबाफारिया जोबहैगोन।